हेलौ लोगोफोर, गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंसिनिसिम खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थालायबाय। गाहाम फुंबिलि। आंनि आदा बाजै चेनेलाव नोंसोरखौ बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै आं मानि थाखाय सोरांग्रोमोना रेडि जादों होनोबा माइ गायनो थांनो नागिरदों आरो ओंखाम थफ्ला थफ्लि लानानै रेडि जाखाबाय। नै लोगोआ फैबाय, थांसै। थांनो ओंखारबाय लोगोफोर, हाखु दाखु जाबाय। हारसाफोरनाव हाजिरा गायहैनो नागिरदों लोगोफोर, 300 थाखा हाजिरा। जा बिदिबा थांसै लोगोफोर, ओंखारलांग्रोसै जोङो दाब्रियाव आरो जोंना मालाया थान्दायाव जि गुदुं गुदुं जोमनानै थायोबा, गस्ला गुदुं गाननानै थायोबा जोंना हाब्रुआव गानानै माइ गायनांगौ आरो गुसुआव। ओरैनो थास्लायस्लाय होननानै 300 थाखा हाजिरायानो बोजोंनि होननानै मावनो ओंखारलायबाय आरो जोङो। बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर, आं दा मा मा देखायलांनो हायो। दाब्रि लागोआ दाब्रि लागो मोनफैबाय, दुब्लि सेरनि गामि। बांगालफोरनाव खामला गायनो फैदों जोंहा। हा? औ जानो गावखौनो मोजां देलायना फैनायखाय मोजां नुनानै खेबदोंलाय आङो। मा उल्था फैफिनखो नोंहालाय? ओंखाम लानानैसो फैसा नेदों। ए बोरमा लादोना? अफासै गैयाहाय, बे खासिसो। बोरमा दाब्रिनि एल-पि स्कुल लदा हाफावसो होनो नामा? हा, दाब्रि नालाय दाब्रिसो होनो आंहा। लदा हाफावसो होनो, लदा हाफाव। दुब्लि मोनबाय। आयौ, एंखोर बारियावसो, माबा बिरना बारियावसो हाबफैगुलायबाय। दुब्लि मोनबाय, दुब्लि। गुसु गुसा बारा जायाखैहाय, बिदिनो फैखायोना। लोब्बाल' गोजान गोजान थांनांगौहाय, खामला मावनानै जाबाबो जारलासो। मैगं गुफुर ओंखारलायखायोनो न'आवनो। बिदि मावनानै जानांगौबा दुब्ला फोद्दा खांग्रांना बाब्राबनानै सेस जागोन खोमाहाय। जि गोजान थांबावनांगौसो जोंनाबो, दंबावोसो। थाबायग्रोनिहाय लोगोफोर, नै गाब्र' गुब्र'थार लामाया, जिनो हाखर हुखरनो। ओंखाम जानो फैबाय, ओंखाम जानायनि टाइम जालायबाय आरो ओंखाम जानोसै। ओंखाम जानो फैस्रांजोब्बाय नै। गस्ला खुनायखौ मा जानांगौ? गस्ला खुनायालाय जेबो नङा। दुब्लि बारियाव ओंखाम जाग्रोना लानोसै लोगोफोर। सोर सोरना मा मा ओंख्रिथाय नायनो मोनबालाय जागौमोन। जोंहा आलुजों खख्लिंजों लाब्रा। सासे सासे खिथादो दे। आलु सबाय। आलु सबाय। बेहाय नालाय आलु सबाय। फान्थाव आलु, आयै दिनै बयबो फान्थाव आलुजोबसो। मुला बिबार एवनाय। नोंजों देन लोगो जानांगोनहाय, आरो जलफि फिथाइबावसो आसार। आंना माबा मुला, आलु, मटर, फान्थाव लाब्रासो दिनै मिरामिससो ना, जारलासो। खिथाजोबखाबाय लोगोफोर, जाग्रोनानै लानोसै। नै खुरखाथारबाय। बोरो ओंख्रिया बाब बेदर बायदि लावथाव लावथाव एवलायथारदों। लाब्रा बायदि संदो आरो मा? लाब्रा बायदि लाव लाव नङा, लाब्रा बायदि संदो। जाग्रोनोसै लोगोफोर। ओंखाम जाखांनानै गोथाव गय जाबाय, गय फाथै जाबाय लोगोफोर। दुब्लि बारियाव जि गोथाव मोनो बिनि ओंख्रि रानलायलायनानै जानाय, गिलु बालु खहाबो।
ओंखाम जानो हायाबाबो जानो हाफैलायथारो दुब्लियाव फैबाथाय नैहाय मबाइल थाबाबो जारलासो गाननायनो बिलायबा एसे देखायना होनोसैलाय आङो दसे रेस्ट लानोसै दिनैनिया बिदाय जाथ'लायबाय लोगोफोर दुब्लि बारिजों बिदाय लाथ'लायबाय आरो दिनैनिया जोबथ'लायबाय एसेयावनो थांसैलाय न'आव थफ्ला बाजोब्बाय नै न'आव थांनो थिनस' थाखा बांगालफोरनावलायबावसो बर'फोरनाव मोना दिनैनि दिनखौ दुखु सुखुयैनो थांहोनो हालायबाय आरो लोगोफोर अननानै जायफोर मोजां मोनो आंनि भिडिअखौ नायना होदोलाय आरो दिनैब्लाबो मिनिनायानो जिरन गैखायाहाय उदै साजोबखायो